बे समाव बेलासि समनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। लोगोसे दिनैहाय 15 आगस्ट भारत उदांस्रि सान, बेजों लोब्बा लाखिनानै सोनाब गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसाया हांख्रायनायनि गेजेरजों जे बे हाबाफारिखौ मावदों जे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों बेखौ सिगाङाव दोननानै दिनैहाय 13 बोसोर बैसोनि सिंनि जे जोलुर बादायलायनाय बेखौ दख'रा आफादा खुंफुंदों। दा बेवहाय 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनायाव जोंहा सनापुर पिएमश्री हायार सेकेन्डारिनिफ्राय दोलो मोनसे दङ आरो बिनिफ्राय सनापुर इउएन एकाडेमि बिनिफ्राय दोलो मोनसे दङ आरो खराइगुरि गामिनिफ्राय मोनसे दोलो आरो लांदांपारा गामिनिफ्राय मोनसे दोलो आरो लोगोसे जोंनि साखाथियावनो थानाय मर्निं स्टार इंलिश स्कुल बिथांमोननि स्कुलनिफ्राय दोलो मोनसे गासै मोनबा दोलोआ बेवहाय बादायलायनाय बिथां दख'रा आफादा बेखौ दैदेनगासिनो दङ। दा बेनो जि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिया जोंनिया बेखौ सिगाङाव दोननानै जों बेखौनो नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जोङो दैदेनबोगासिनो दङ जे गेलेनायनि गेजेरजों आरो सोलोंनायनि गेजेरजों मोनफा मोनफा आयदा आरो नोजोरखौ बोनानै दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा महर दानायनि थांखिजों नोजोरजों दिनैहाय बे 13 बोसोर बैसोनि सिंनि जि जोलुर बादायलायनाय बेखौ दिनैहाय मावफुंबाय आरो नैबे 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय दख'राया खुंफुंदों। बेखौ दख'राया खुंफुंखांनायनि उनाव जाय फंबायमोनहा साबसिन गेलेगिरि बेखौ जिल्ला फारसे सायख'नानै दैथायहरनाय जागोन। बेखौ जिल्ला आफादा खुंफुंगोन। बे हिसाबै दिनैहाय दख'राया मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन लोगोसे जिल्ला आफादनि बिथोन बायदियै दख'रा आफादा दिनैहाय 13 बोसोरनि बैसोनि सिंनि बे जोलुर बादायलायनायखौ खुंफुंदों। सामलायगिरि हिसाबै जोंहा सोनाब गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनहा बे दिनैनि गेलेनाय हाबाफारिखौ दिनै सामलायगासिनो दङ आरो बेजों लोगोसे आंखौ दिनैहाय बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि हिसाबै बिथांमोनहा आंखौ बेखेवना होनो हांख्रायनायलाय आङो खोब गोजोननाय मोनदों गावखौनो बेवहाय नुजाथिनो मोननानै। खेला जोबोद मोजां जादों आरो आंजों लोगोसे साखाथियाव दङ बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिथां सन्जय बसुमतारी। बिथाङाबो दिनै फुंनि समनिफ्रायनो जों जहैनो बाहागो लागोन आरो लोगोसे बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो आफादगिरि मानगोनां अकिल बसुमतारी बिथाङाबो लोगोसे दंफायो आरो लोगोसे बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि निथुल बसुमतारी आदा बिथाङाबो जोंजों लोगोसे दंफायो। खोब मोजां जादों दिनैनि जि जोलुर बादायलायनाया। आं सानदों जे नोजोर बोनो हादों जोङो दख'रा आफाद आरो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै नैबे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों सोनाब गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव मोनसे मोजां टिम बा मोनसे मोजां जोलुर जोगिरि दिनैहाय जोङो बिनि गेजेरजों जों सायख'ना लानो हागोनखौ जोङो मिजिंथिदों आरो गोबां रायजो राजाफ्राबो सापर्ट होदों मदद होदों लोब लोब फैनानै नायफैदों। भारत उदांस्रि सानजों लोब्बा लानानै दिनैनि बे 13 बोसोर बैसोनि सिंनि जि जोलुर बादायलायनाय बेखौहाय खुंफुंनायाव जोङो जिल्ला आफाद हिसाबै जोबोद गोजोननाय दङ। आङो जिल्लानि हिसाबै आं बेसेखिनिखौ खोब आंनि नोजोराव मोजां नुदों। बादायलायनायाव देरहानायफोरनो माबायदि बान्था होनाय? दा जाय बिथांमोनहा बादायारि बिथांमोनहा बादायलायनायाव देरहागोन बिथांमोनहा दख'रा आफादनिफ्राय गंसे ट्रफि आरो बिथांमोननो एसे राङारि अनसुंथाइ बिथांमोनहा हरगोन। बिथांमोनहा बेसेखिनि जगारखौ थागथियारि खालामनानै दोनखादों। खोब मोजाङानो। दा सिमनि फाइनाल सोलिगासिनो दङ। सनापुर पिएमश्री सनापुर पिएमश्री आरो सनापुर इउएन एकाडेमि लोगोसे राजकर मर्निं इंलिश स्कुलनि गेजेराव बे बादायलायनाया सोलिगासिनो दङ आरो दायो सनापुर पिएमश्रीया फाइनालाव बाय थांनानै दंहैयो। जाय दानि सनापुर इउएन एकाडेमि आरो मर्निं स्टार इंलिश स्कुलजों जाय देरहागोन बिथांमोनानो फाइनालखौ गेलेनो मोनगोन। इयुनाव जोंना फरायनायनि अनगायैबो गेलेनायजोंबो जों माबानो हायो। दा जोंनि माखासे जाखांफुनाय लाइमोनफोरखौ मा खावलायहरनो सानगोन गेलेनायनि गेजेरजों जाखांफुनाय? दा बे समाव आं बेखौनो खावलायगोन जे जोंनि फंबाय बिनानाव उन जोलै फंबायमोनखौ जाय फंबायमोनहा
फरायबाय थादों बिथांमोनाबो फरायनायजों लोगोसे जे गावनि देहाखौ सांग्रां आरो एसे देहाखौ साग्रिद लाखिनो थाखाय फुटबल गेलेनो हायो क्रिकेट गेलेनो हायो आं खावलायदों जाहाथे मबाइल बेफोरजों नांथाबनानै थानाङा आरो ओरैनो लामा दथाफ्राव जिरायग्लांनानै थानाङा जों बेफोरखौ बिनिफ्राय जोङो नोजोर होनांगोन जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनहा आरो बेनो जि फरायनाय बिथिङावबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो फारसेनिफ्राय जों मोजां नोजोरजों नायबोगासिनो दङ बिथांमोनखौ जोङो बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखिनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौबो फ्रि कचिंबो होयो आरो लोगोसे टेलेन्ट सार्च एग्जामखौबो जों सिगांनिफ्रायनो खुंबोगासिनो दङ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दा आं बेखौनो जाजानो लुबैगोन उन जोलै फंबाय बिनानावमोनहा रावबो ओरैनो थायालासिनो जाय बिथांमोनहा फरायनायाव इन्ट्रेस्टेड दङ फरायनायखौ जोङो आवगायलांनो थाखाय जोङो बिथांमोनखौ हेफाजाब होगोन जोंनि फारसे आरो जाय फंबाय बिनानावमोनहा फरायनायजों लोगोसे जोलुर गेलेनाय क्रिकेट गेलेनाय भलिबल गेलेनाय काबादि गेलेनाय बिथांमोनहा जाय जेराव इन्टारेस्ट दङ बेवहाय जोङो गेलेलांबाय थानायखौ जों लुबैदों आरो माबाफोर नांगौ जायोबा जोङो जिल्ला आरो दख'रा आफादनिफ्राय जोङो थुलुंगा होनो थाखाय जों जेब्लायबो जोङो थियारि जाना दङ। खौरां बुथुमगिरि बिथांमोननिसिम सोनावगुफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बे समाव साबायखर बावहरबाय। जों दिनै सोनावगुफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै बोसोरफ्रामबो खुंबोबाय थानाय जि आन्डार 13नि जि टुर्नामेन्ट जिथु फुटबल बादायलायनाय बेखौ दिनै दख'रानि सिङाव थानाय खरायगुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव जोङो सानसेनि गेजेरजों दिनै खुंफुंबाय। बे खुंफुंनायावहाय दख'रानि सिङाव गासै 60 गामिफोरनिफ्राय उन्दै 13 बोसोर बैसो सिंनि जि फरायसाफोरा बाहागो लानानै फरायसालिनि जानानै बेवहाय गासै 2 फरायसालिनि जानानै बेयाव बाहागो लाफैनानै दिनै बादायनायाव बाहागो लागासिनो। बे समावहाय सेमि फाइनाला जागायगासिनो दङ। सनापुर इउ एन एकाडेमि फरायसालिनि गेलेगिरि हान्जाफोरनि गेजेराव लोगोसे राजगड़ मर्निं स्टार इंलिश स्कुलनि जिथु बादायलायनाय बे फरायसाफोरनि हान्जाजों बे बादायलायनाया सोलिगासिनो दङ। दा जों दख'रा आफादनि जानानै बे समाव बेखौनो खावलायनो सानदों जि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ नोजोर बोनानै बोसोरफ्रामबो खुंबाय थानाय बायदि देग्लायबो सोनावगुफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 5थि जि 13 बोसोर बैसो सिंनि बे जोलुर बादायलायनायखौ नैबेयावहाय सानसेनि गेजेरजों जोङो खुंफुंबाय। दा गोबांथार रायजो राजा आरो गेलेगिरिफोरनि बेयावहाय जि मदद थुलुंगा बेखौ जों मोननो हादों आरो बे गेलेनायनि गेजेरजोंनो जों आसा खालामदों दि दख'रा आफादनि जानानै फैबाय थानाय समाव उन्दै लाइमोनफ्रा गेलेनायनि गेजेरजों जे गावखौ सासे राफोद गेलेगिरि बे बुहुमाव सिनायथि होनो हायो आरो गावनि जिथु केरियारावहाय जाय गेलेगिरि बिथांमोना गावखौ सासे सुबुं सम्पद हिसाबै सिनायथि होनो हायो बेखौ आसा फारिदों आरो गेलेनायनि गेजेरजों गोबांथार जिथु दिनैनि बे दावगालु मुगायाव बा सोलायस्लु मुगायाव जोङो गावखौ सासे राफोद गेलेगिरि हिसाबै जोङो सिनायथि होनो हायो बेखौनो आसा फारिदों आरो दान्दिसे समनि उनावहाय जोंहा फाइनाल जिथु खेल बेयो जागायनो थांगासिनो दङ। दायो बे समाव सनापुर जिथु PMC हायार सेकेन्डारिनि जि गेलेगिरि हान्जा बिथांमोना लटारिनि गेजेरजों उइनार जिथु फाइनालाव थांबाय आरो दा नैबे सोलिबाय थानाय इउ एन एकाडेमि आरो मर्निं स्टार इंलिश स्कुलनि जिथु गेलेगिरिफोरनि हान्जानिफ्राय सोर मोनसे हान्जाया देरहासार जालाङो फाइनाल खेलखौ बिथांमोनानो मोनहैनो हासिगोन। मोनबेसे हान्जाया बेयाव बाहागो लाफैदों? ओरैनो 6 फरायसालिफोरनिफ्राय बाहागो लाफैदों। गासै 9 हान्जाया दिनै बाहागो लादों। गामाखालि बोसोरफोरनिख्रुइ खुब देग्लायनि जिथु बादायलायनाय बियो साबना हामनासिन जादों आरो गोबां रायजो राजाफोरनि जिथु बेयावहाय मदद आरो सापर्ट बेखौ जोङो मोननो हादों।